हस्पिटालखौ इलेक्शननि सिगाङावबो जों खोनाखादों बेखौ माने बोखारनानै लांनायनि बाथ्राखौ जों खोनाखादोंमोन नाथाय बै समावबो एसे होबथाखादोंमोन नै दा आरो बे इलेक्शननि समखाय गभर्नमेन्टआ बेखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो जोङो दा भिक्ट'रिया सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो बेखौ बोखारफिननो नागिरदों अलरेडि माखासे मेसिनारिफोरखौ लांखाबाय माखासे डिपार्टमेन्टखौ लांनायखौ जों खोनानो मोन्दों बेनि थाखाय जों दुलाराय एक्स बर' भलन्टियार फर्सनि जानानै जोङो बे धरनायाव बाहागो लाफाफैदों बे धरनायाव अकल जोंनि भलन्टियार फर्सल' नङा बाहाय गोबां सिभिल माने सामाजिक संगठननि मानसिफोर दङ आरो बाहाय गुबुन गुबुन हारिनि मानसियाबो बाहागो लाफैदों जेराव जों नुनो मोन्दों जे दुखुनांथाव बे बोथोरावबो माने 50, 60, 70, 80 बोसोरनि बुरि बुरि बोराय बोराय बिथांमोनाबो नुजाफैदों होमबा बेफोरखौ दिनै सरकारा एसेबो साना नामा सरकारा जे रायजोनि थाखाय जे मोजां मावनांगौ बेखौ सरकारा साननांगौ आरो बे रुपनाथ ब्रह्म मेमरियेल हस्पिटाल बे जाबाय बर' हारिनि बर'नि मोनसे जारिमिनारि हस्पिटाल बे 1954 नि समावनो बे जाबोनाय बेखौ दादोंमोन बानायदोंमोन बे हस्पिटालखौ आरो बे हस्पिटालनि नामखौ दोननाय जादोंमोन बिथां माने रुपनाथ ब्रह्म बिथांनि माने गोसोखां महरै माने बे हस्पिटालखौ नाम दोननाय जादोंमोन आरो दिनै बे हस्पिटालखौनो बोखारनानै लांनो नागिरनाया बेथ' सरकारनि मोनसे बिराद गाज्रि माने खायदा षड़यन्त्र आरो बेनिखायनो जों भलन्टियार फर्सनि जानानै गोख्रोङै गोरायै बेखौ जों सोंखारि गभर्नमेन्टखौ बे जिनिसखौ खालामनो मोना गभर्नमेन्टआ मानो होनबा बे ओनसोलनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि रायजो राजा दुखिया गोरिब बेंग्राफोरनि थाखाय बे हस्पिटाला जोबोरैनो नांथावगौ आरो बेहाय गोबां माने फिसा फिसौ बेफार फालांगि खालामनानै जानाय गोबां न'खर दङ बेफोरनि सार्थआव सरकारा बे हस्पिटालखौ मालाबाबो उथायनो मोननाय नङा आरो बेखौ उथायोबा जों भलन्टियार फर्सनि जानानै आरो लोब लोब रायजो राजा गोबां माने गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरजों जों दिनै जेरै लोब लोब फैदों बेबायदिनो जों खौसे जानानै जोङो धरना होबाय थागोन जों जिरायनाय नङा गभर्नमेन्टआ खुनु जेब्लासिम बे माने थांखिखौ सोलाया अब्लासिम जोंबो बे धरनाखौ होबाय थागोन। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।